बर' हारियाव दा साननो गोनां जानानै फैदोंसै। बर' हारियाव दा साननो गोनां जानानै फैदोंसै। जों दा खैफोद हांखोनि गेजेरावसो दंसै। हाग्रामा महिलारिनि दिनाव बिजेपिनि साबैसे देरहायामोन आरो दा प्रमद बर'नि दिनाव साबैसे सानब्लानो नुयो सोर बांसिन लाइ होदों नेशनेल पलिटिकेल पार्टिखौ। जियानो जाया गणतन्त्रआव रावखौबो होबथानो हाया। दा नांगोल आरो ट्रेक्टरा जि मोजां बिटिसिनि दुब्लिखौ हालेवगासिनो दङ। बेहायदि बिजेपिनि फामि बिबारा गेवलां गेवथां बारगोना रोखासै। उनाव इउपिपिएल आरो बिपिएफआ खर' हमनानै दै गांगोना रोखा जाना दङ। आरो बिटिआर एकर्डआ 2022-2023 आव जायाब्ला ओरैनो बड' पलिटिक्सआ फ्लप जाखानाय। मानोना बिटिसि इलेक्शना 2025 जागोन। अब्ला प्रमद बाबुनि गादिया जोबैगोन आरो 2024 आवबो आसाम एसेम्ब्लिनि इलेक्शन एबा एमपिनि इलेक्शन फैनो हासिगौ। अब्ला नायदो बिटिआर एकर्डआ 2022-2023 जाफुंगोन होनना बुंनो हाया आरो थाबैनो आयेनाव महर मोनजोबगोन होननानैबो बुंनो हानायनि लामा गैया। अब्ला बर' दैदेनगिरिफ्रा बर' हारिजोंनो गाज्रि मोनजागोन। गुबुन फारसेथिं बड' पलिटिक्सखौ बिजेपिया सिनस्रि सिफायनो थांबाय दङ। आरो जोंहा बिदा फंबाय बिटिआर आरो बिकेएडब्लिउसिनि सिमा आरो समस्ति दानाय आरो बिनि इलेक्शन बानायनाय आरो बिटिसिआ 50% थामहिनबा 50% ट्राइबेल पपुलेशन गामिखौ दाजाबनो नागिरनायावनो दिना थांगोन। फारसेथिं गामि दानख'नायखौ लानानै इउपिपिएल आरो एबसुनि अनगायै गुबुन बर' पार्टिया माब्लाबाबो मानिनाय नङा। गावजों गाव दावराव दावसि जागोन। बासुगाव 22% बड' पपुलेशन बिआरपिएल ओनसोलाबो 15 एबा 20% लाना दान्थे बिदान्थे जायोब्ला बोरैबा बड'लेण्डनि सम्पद बिआरपिएलआ आसामाव थांफिनगोन बादि नुहुरो। मानोना 50% थानाय ओनसोलासो बिटिआरआव हाबगोन आरो 15, 20, 22, 30, 40, 45 मेजरिटि थानाया हाबनाय नङा। लिं लिंल' गोलाव जाना मा जानो। फारसेथिं सनितपुर बिश्वनाथ जिल्ला आरो गहपुरनि सोमलिगुरि आरो हलंगिसिम बिटिआरनि सिमा जागोना लारि लेन्ट्रि जागोना जाया ना हाल' हाला बेखौ कमिसननि रिपर्टआसो बुंगोन। जुदि सिरियेल गामिफ्रा जालाङाब्ला सोजागोन होननाबो मिजिं लानो हाया। समखौ नेदिनि जोंथ' सोजानायखौ लुबैयो। फारसेथिं थाखानायखौ हरनायखौ माब्लाबाबो लुबैया। हाबखानाय माइरंखौ माबोरै मालायनि माहेन्दायाव हरनो एथ' गोरलैयै लायाखै मानसिफ्रा। फारसेथिं एबसुआबो जोबोद जन्जालाव दङ। 2022 आरो 2023 सोनो हायाब्लाथ' साननो लागा। मिशन अफ बिटिआर एकर्ड उइल बि फेल। फारसेथिं सागानगिरिफ्रा 2025 इलेक्शनाव गेलेखांना श्री नों आं बादि जायाबानो जाबाय। मानोना इलेक्शन जोबलांनायनि उनाव बिसोरबो नों आं बादिसो जागोन। मानोना पावाराव थायाब्ला जेबो मावनो बुंनो हाया। सरकार जोबलांनायनि उनाव सोरबा प्रमद बर', गबिन्द बसुमतारी, फेरेंगा बिसावरायग्रा बारग'लांसिगोन आरो बिनि गिलिर बिबाना खालि एबसुनि जलंगायावल' थाहैगोन। दिनै एबसुआ बिटिआर एकर्डनि थाखाय जिबादि स्रोद स्रोद हाबा मावदों, फारसेथिं सरकाराव थानाय नेताफ्रा बेखौ बावगारना खालि सिरि सिरि स्किम राननाय आरो बेसाद राननायावनो गोजोमगासिनो दङ। खेलाया 2025 बोरै फिन सरकाराव फैफिननो हायो बेनि टारगेट। नाथाय दिनैसिम बिटिआर गभर्नमेन्टआ आसाम आरो दिल्लीयाव थांना भारत सरकारखौ जा खोथा
सरकारनि उल्था बुंनो हाया, सदबांसा लाखानो गोनां जायो, जायनि थाखाय गावनि मुलाम्फा आरो केरियारखौ मेंटेन खालामनो थांनायावनो गावनि हारिनि राव, थुनलाइ, हारिमु आरो रादायफोरखौ बावफ्लाना खोथा बुंनो गोनां जायो। हारसा, बर' बयखौबो थामहिनबा भटार्सफोरखौ सुखि खालामनो हाबा मावनो गोनां जायो। बेनो राजखान्थिनि खामानि। दा बर'फ्रा आलादा हादोरबो सोमावसारनो हाया, स्पेसियेलि आबसु, एनडिपि आरो इउपिपिएल सरकाराव थानाय थामहिनबा दैदेनगिरिफ्रा। बेनि अनगा गुबुना हागोन। हायोब्लाबो मुंख'नाय नेताफ्रा इनसाल्टेसन खालामजागोन। फारसेथिं दफाफोरजों फैफानाय फसंथानफ्रा मावफुंनायनि उनावसो हांगामानि खोथा साननो गोनां जायो। मानोना दफानि माखासे फसंथानफ्रा जोंनि ओनसोलाव गायसनजायोब्ला जोंनि बिटिसि ओनसोला जोबोर जौगागोन। बेफोरखौ साननो गोनां जानानै दिनैनि समा आलादा बड'लेण्डनि खोथाखौ साननोबो एसे नेथ'नि, दसे नायथ'नि, एबसुनि दैदेनगिरिफोरखौ एबा इउपिपिएलनि लिडार्सफोरखौ बुंनो होयो। नाथाय बेखौ खालामनो दानि सरकाराव थानाय सागानगिरिफ्रा मावदोंना मावाखै रायजोफ्रा नायगासिनो दङ। नाथाय जायनि जाउनाव आलादा बड'लेण्ड दाबि थाब खालामफिननायनि गोबां आफादफ्रा दा साननोबो गोनां दंसै। थारैनो दा बिकेएडब्लिउसि आरो बिटिसिनि सिमा बारायनाय आरो समस्ति दानाय हाबाफोरखौ जोबोद सेक्रेसि पलिसिजोंसो मावलांनांगोन। दानख'नायखौ जेबो बुङालासिनो कमिसननि नेताफोरखौ एबसु आरो बिटिआर गभर्नमेन्टआ आखाइ मोजोमाव लाना मावाब्ला हले मामा बान्दरखि निया एबा बिमाय मोख्रानि गांसे रुटिखौ मानै मावजिनो रानना होनो दागा फारला लायना जेथिं बारा जायो बेथिंनिखौ गप आरो फारसेथिं लेरसिन जाब्ला गप खालामना आबुं रुटि एबा फिथाखौ जाजोबनाय बादि जागोन बर'नि दानि दफानि मावफुंनायनि हाबाफारिफ्रा। मानोना बिटिआर एकर्डआ दासिमबो आयेनाव महर मोनजोबाखै आरो बेफोरखौ आयेनाव महर होनांगौब्ला सरकारखौ नारसिननायनि गोबां हाबाफारि लाबावनो गोनां जागोन। जायखौ आयेनाव गैया बेखौनो थामहिनबा हारसाफोरखौ हाबा मुवा खालामनो एबा बर'खौ आसामाव दोनहरफिननो सानना गामि दानख'नाय खोथाखौ आयेनाव महर होना जों गावनि बिथा बारिखौ खोमाना लाफिननो दा बर'फ्रा थांगासिनो दङ। सिडिलनि हाफ्रा दानख' जाया, नाथाय बेखौनो जों दा खालामबाय आरो दानख' जायोब्ला बर'आ दिनैसिम हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआव केस होसेयावबो दाबो दानख'नो हायाखै। मानो गासै 22 बोसोर जालांबाय। हानायबाथ' हासिगौ। जोंबो दा एबसु आरो बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा दानख'नायखौ नाटक बादि खालामफ्लाना कमिसनखौ आर'नाइ होफ्लाना गोसो मोदोम खालि दाजाबनायावल' मुजिहोना दानख'नायनि खोथाफोरखौ बारा रायखांनो खाबु होनाङा। नङाब्ला दाजाब दानख'आव गोरोन्थि नेताफ्रा खालामोब्ला जोंनि सिमाफ्रा ओनसोलफ्रा गोलावल' जागोन। बबेबा माहारियारि सम्पद जेरै बिआरपिएल सालाकाथिनि पावार ग्रिड ना मा बे मोननै सम्पदा एसे साननो गोनां जाना दं। जोबोर सामोलै एबसुनि मिरु दैदेनगिरिफ्रा सोलिनायनि गोनांथि दङ। मानोना बे मोननै सम्पदा दा बिटिसिनि मैखुन हार्ट। बिटिआरनि सिमानि खामानि आरो बिकेएडब्लिउसि थामहिनबा बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि इलेक्सन आरो समस्ति दाफामनाय हाबाफारिफ्रा जोबोद थाबैनो जानांगौ, नङाब्ला साननो गोनां दंसै बर'फ्रा। मानोना आसाम सरकारनि फाव फान्दायनायावनो बर'फोरनि जोबथा गल सेपारेट स्टेट अफ बड'सा जोबस्रांलांना बर' हारिया आन्दायनायनि समा दा रोखा जालांगासिनो दङ। फारसेथिं नेताफोरनि आखला हारिखौ खैफोदाव खोख्लैलांगासिनो दङ। खुगायाव मुसे मावनायाव मोनसे थांखिया
गाव गाव पावाराव थाबानो जायो मारावगुलि होननाय बादि जालांगासिनो दङ आरो रादायखौ एबा बड'लेण्डनि हांगामाखौ गावसोरा सुबिदा जाबानो रायजो राजाफोरखौ नाफात्ता खालामना सोलिबोबाय थानाय नुदोंसै। फ्रम BSc टु BTR नि गासै बर' दैदेनगिरिफ्रा गावसोरनि बैसो आरो गादिखौ दहाय होनानै बड' एकर्ड लाथ' रांखावरि आरो गावखौ रैखाथि होबोदों आरो हारिखौ खैफोदाव खोख्लैदों। बेखौ रायजोफ्रा दा बुजियै गैला। मानोना बड'लेण्ड मुंनि बे सोदोबखौ माखासे दैदेनगिरिफ्रा गाव दोहोनि एबा माहाजोन जानायनि मोनसे फर्मुला बादि बाहायबोनायखौ जों रोखा नुदोंसै। बड'लेण्ड हांगामानि मुङाव रादायखौ लाना खालि सुबुं सम्पदखौ बोलि होबोगासिनो दङ। दा मोजाङै सानोब्ला जै बर' हारिनि खोथा बुंनो समायनाय बर' दैदेनगिरिफोर बांद्राय गैयि बादि नुयो। खालि रान आफ्टार पावार एन्ड मानि बड' दैदेनगिरिफोरनि बड'लेण्ड बिफ्लानाय खायदाबोल' जादों आरो सम आरो बोथोरखौ नायना गादिल' रैखाथि होबोदों। बैसो जानाय आबसुनि दैदेनगिरिफ्रा सोरबा BPF, सोरबा PCTR, सोरबा PDF आरो सोरबा UPPL आरो गोबां जेरै गारलाबाथा बसुमतारी, लोमस्राव दैमारी, बिस्वजित बसुमतारी, उरखाव गोरा ब्रह्म, जयन्त बसुमतारी, लरेन्स इस्लारि, रोनगोरा नार्जारी, सानसुमा खुंगुर बैसुमतारी, रबिराम नार्जारी, प्रदीप कुमार दैमारी, कनकेश्वर नार्जारी आरो गोबाङानोथ' मैखोम बड'लेण्ड दाबिग्रामोन। बोरो बिसोरनि डिभाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट वी वान्ट हिउमेन राइट्स बड'लेण्ड नो कमप्रमाइज आरो सबारिन बिना जांख्रि खांग्रा NDFफ्राबो दिनै फिसा रादायजोंनो थगाय जाबाय। होमब्ला मानोथो गबिन्द बसुमतारी, फेरेंगा बिसावरायग्रा आरो रन्जन दैमारी मोना मानो नंखाय रादायनि थाखाय 4,000 बर' सेंग्राफोरखौ बोलि होखो? बेखौनो नांगौमोनबाथ' गोदो BTC समाव ज' जाना सेपारेट स्टेट अफ बड'स बिब्लानोथ' मोनसिगौमोन। जों खौसे जायनि थाखायनोथ' आसाम सरकारा जों बर'फोरखौ बायदि डिभिजन खालामनानैनोथ' दिनै 56 बोसोर आलादा हादोरनि मुङाव डाइरेक्ट आरो इनडाइरेक्टलि रोजा रोजा बर'नि न' बां सावग्लुंहोबाय। खास्रि बिस्रि बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामबाय। रोजा रोजा आइजोनि खाफालनि सिन्दुरखौ खोमाना होबाय। सरला सरलि बर' सेंग्राफ्रा आलादा हादोरनि मुङाव गावथार जाबाय आरो फिन बिदि गावथार जाबावनाय समा फैगासिनो दङ। PTC आरो एबसु सापर्टार्सफ्रा बै समाव जा गावजों गाव बुथारलायबाय, न' बां सावलायनाय जाबाय, जाम्बा जाम्बानो गाव गावखौनो सिनायनो रोङाखिसै गादिनि थाखायनो बै समावबो। माब्लाबाबो बिदि नेहाथ सोलै रादाय जानायखौ आबसु आरो बर'फ्रा दा सानसै। नङाब्ला बर' हारिया माइन'रिटि जाना मन'जानो बारा गोबाव नांनाय नंला। लाथ'नाय हुदाखौ गाराब्ला नांथाबबाय थाना बड'लेण्डखौ बिलाङाब्ला एबा थाला बड'लेण्ड एबा इउनियन टेरिटरि नङाब्ला बे हारिया रोनजिनाय नंला। राव हारिमु सोदोमस्रि थांनाय नंला हले इयुना जोंखौ गोसोम गांखं सिबै सिबै होसोबोगासिनो दङ। सामोल जादो बर' दैदेनगिरिफोर, सामोल जादो रायजो राजाफोर, नङाब्ला हारसाफ्रा सोलोयै बुद्धियै जोंखौ खोमायाव मस्रायनानै गोदोनि बादिनो फोजोबस्रांसिगोन। बड'लेण्ड हांगामानि खास्रि बिस्रि बुथार जानाय, गारि मथर न' बां बुफाय बुसि खालामजानाय, माइरं दैरङाव बथल गोबाय गारसारलानानै गालांनाय, केरासिन लुना माइ बाख्रि सावनाय, गोसोबादि हमै हमै गहपुर, अदालगुरि, बरपेटा, चिरां, क'क्राझाराव मा जाथाय जायामोन? बुंनो थांब्ला हारिनि गय बिफां, नारेंखल बिफां, मोसौ मोसा जेबोआनो रेहाय मोनाखिसै।
न'नि गद्रेज, बाइक, सना रुफा, जि जोम गासैखौबो लांनाय, सावनाय, बुफायनायफोरखौ दाबावखा, बियो मोनसे सोलोंथाइसो। हारसा जाति आरो मुसलमान जातिया जोंनि मोजांखौ माब्लाबाबो साना। बेफोर जारिमिना बावगारजानाय नङा। जों असमियाफोरजों बिदि दसे गसंहोजानाय, दसे ज' होनबा जथनाय पलिटिक्सखौ सानना जोंनि दैदेनगिरिफ्रा सोलियाब्ला माब्लाबाबो जों आलादा बड'लेण्डखौ मोननाय नङा। बेखौ आं 100% गेरेन्टि होनो हायो आरो सोरबायाबो। फारसेथिं जों दा माइनरिटि जालांगासिनो दङ। गथ' गथाय हौवासायानो होन हिनजावसायानो होन सासेल' खांनायाबो हारियाव खैफोद लाबोगासिनो दङ। जाउनाव जोंनि हा हु बारि बागानखौ गुबुना सेग्लाबनो नाजागासिनो दङ एबा दं। खालि दैदेनगिरिफोरनि आखलनि थाखायनो होखारनो हाला। बहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक रैखाथि दङ? हाइ कर्ट अर्डार होनाय 4,50,000 हाखौनो हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर'नि सोरखारा बिगासेबो रैखाथि होनो हायाखिसै। बहा जों रैखाथि दङ? खालि भटारखौ गोमाजानो गिनानै रावबो इफेक्सन खालामाखिसै। एबसुआबो जेबो बेफोरनि इनिसिएटिभ लानाय जों नुवाखिसै। मानो जों गादिखौल' सानो? बर' हारिया गैयाब्ला नोंनि गादिया थागोन जानो? हारिया रैखाथि जागोन जानो? हारिनि खैफोदनिख्रुइ गादिया देरसिन मालाबाबो जानो हाया। मानोना गादिया बर'नि राव हारिमु आरो सोदोमस्रिखौ रैखाथि होग्रा जानाया मोजां। नाथाय जोंना बेनि उल्थासो माथो। जों जायनो लंकायाव थाङो बेनो राबन जायो। नाथाय सासे मानसिया राबन जायाखिसै, बियो राम। नाथाय रामबादि सासेबो गुबै बर' दैदेनगिरिफ्रा दिनै बर' हारिखौ दैदेननो नाजादों जानो? सब गादिनिल' लब, फांलब लब, गासैबो आदा बुगाव गोसोबादि सासन। हारिया थांदोंना थाङा आंहा न' बां दालान जाब्लानो जायो। इलेक्सनाव देरहाबानो बिटिसिनि चिफ इएम एमसिएलए आरो मेम्बार चेयारमेन मिनिस्टार जाबानो क्रौर सम्पतिनि बिगोमा जायो। दा बयबो मोनथियै गैला। गासैबो हारिनि खोथा बुंफ्लानानैनो बर' फिसाफ्रा बर' हारिखौ हाफा मुवा खालामबोगासिनो दङ। बेनिखायनो बर' रायजो राजाफ्रा एसे सामोल जाना गोग्गो सावस्रि, गोग्गो मोन्दांथिनि गेबें दैदेनगिरि बासि बासि हारिनि सिथ्लायाव दैथायहरना बिसोरखौ नाखि सुनो आरो दोनदाल होनो हानाय पावार पलिटिक्सजों राजखान्थियाव ओंखारनो आरो दबथायनो हायाब्ला भट होना जों जेबो लाब गैला। रायजोआ सानो मोजां जानायखौ, नाथाय दैदेनगिरिफ्रा खालि रायजोनि उल्था मोखांजोंसो खारो। रायजोनि आंखाल आरो गोनांथिखौ सुफुंनो नाजाया आरो बेसो खोथाया। फारसेथिं दाया रायजोफोरनावबो दङ। अमा बेदर केजिसे, जौ बथलसे, 1,200 रांजोंनो, कम्बल गांसेजोंनो, गस्ला गांसेजोंनो, दखना गांसेजोंनो गोजोननानै देरहायो, भट थुयो। उनाव फस्थायनाङो, खर' हमो। नांनायाव बिसोरो खाथियाव फैया, लंकायाव थाना नायबायल' थायो। बेनो जादों जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि रियेलिटिया। आं खावलायो दानि एबसुनि दैदेनगिरिफोरखौ आरो फिन बिएसि टु बिटिआर बादि रादायजों थगाय जाबावब्ला बड'लेण्ड मोनथाराब्ला लाथ'नानै बे जों दसे चिफ इएम एमसिएलए जादिनि होनना आरोबाव ब्रैथि रादाय दाजाथों, बेखौ जों हास्थाया। मानोना एबसुखौ मानसिफ्रा बड'लेण्ड सोदोबा दाबो गोमोराखै आगानजों सोलिग्रा सानो आरो बड'लेण्ड सोदोबा जाहाथे बे आफादनि जोहै अराय बुहुमाव गोजोर जायो आरो बड'फानि आइडिय'लजिखौ लाखिनानै ब्रैथि खोलोबाव दानि बिथां प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि मोनबादि बिटिसिखौ बिटिआर एबा बिटिएडिखौ बड'लेण्ड टेरिटरि रिजन खालामनाय कालसारजों थाङोब्ला बड'फानि रियेलिटिखौ गोबां बर'फ्रानो ओरैनोसो जों बड'फानि आइडिय'लजिखौ
हिउमेनिटिनि खाथिराव फालियो होनजागोन आरो बेफोर लिडार्सफोरा रोजा रोजा मुंख्लं आरो बेंगुराफोरजों सावैजागोन, जायनि थाखाय हारियाव दिनै लकेल पलिटिक्सखौ जोगारना सेन्टार पलिटिक्स थामहिनबा बिजेपि आरो नेसनेल पलिटिक्सआव गोबां बर'फ्रा बास्लायलांगासिनो दङ। बर'फ्रा बास्लायलांना गादिखौल' लासै, मानोना लकेलानो दि गावसोरनि रायजोनि बुंनाय खोथाफोरखौ लाखिनो हाया, फोथाय खेबस' खालामो। जिखि जाया हारियाव फिन दा गोसोम जोमैया फैथोंसै, थाबैनो बिटिआरनि दफाफोर लोगोसे थाम-थुम फसंथानफोरखौ गायसननो नाजानांगौ आरो बिथां प्रमद बर'आ गोरलै आदबजों जाफुंहोनो सरकारखौ नारसिनांगौ आरो बिथां प्रमद बर'नि सरकारा दा आबसुनि मदद मोनाब्ला बिटिआरनि दफाफोरखौ आयेनाव महर होनो एबा मावफुंनो हागोनखौ नुहुरा। दा गिलिर बिबाना खालि एबसुनि फाफ्लियावसै। सम जोबब्लानो हले सागानगिरिफ्रा बदनामा खारग'गोन आरो आबसुनाव नाथाय दागि जाना थागोन। बहा सनितपुर, बहा बिस्वनाथ जिल्ला आरो गहपुरनि सिमलिगुरिसिम बिटिआरनि सिमाया बारायखो? माथो बेनो बिटिसिनि हायावनो माथो दा बुंजाथोंसै। आरो आसामनि बर'फोरनि ग्रेटेस्ट ड्रिम बर' कसारी वेलफेयार काउन्सिला जाफुंसारथों, लोगोसे कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटि हिलजों रैखाथि जाथों, बेखौ आफा बोराइ बाथौनाव बोर बिना लोगोसेयावनो बिटिआरनि माखासे दफाफोरखौ आयेनाव फरमेसन खालामनो थाखाय बिबानाव थानाय गासै दैदेनगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा नाजायो, बेखौ हास्थायनानै आं दिनैनि बे सुंदब सावरायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि